Hello dosto, welcome to my new video. So guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि पवित्र बीटेक एडिशनाव कुछ भी खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि पवित्र बीटेक YouTube चेनेलाव. So guys, आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों. नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाहैबाय. So guys, दिनैनि भिडिअआ जाहैबाय नैबे आंनि बाइकनि सोमोन्दै जाहैगोन. नैबे बाइकनि हेन्डेलखौ आङो चेन्ज खालामनो नागिरदों आरोखि ना. नैबे हेन्डेलखौ आङो चेन्ज खालामनो नागिरदों. आङो फ्लिपकार्टनिफ्राय गोदान अर्डार खालामनानै लाबोखाबाय हेन्डेलखौ. नोंथांमोना नै बाहाय नायनो हागोन गाइस, नै बाहायनो आङो हेन्डेलखौ मा होनो बेहाय दं आरो हेन्डेला, ओमफ्राय आं बेखौ आनबक्सिं खालामखाबाय आरोखि ना. दा बेखौ लखबनानै नायनोसै, ओमफ्राय बेखौ आङो निजायैनो आङो माबा खालामगोन, फिटिं खालामगोन आरोखि ना. आंनाव माखासे रेन्ज आरिफोर दंखायो. नै हेन्डेला बे हमग्रा मोननै दं, इदिया मोननै, ओमफ्रायो नैबे मोनसे आरोखि ना, बेबायदि. स' गाइस, आङो दा नैबेखौ बाहाय लागायनो नागिरदों आरोखि ना. ओरैजाय लागायगोन, बेवहाय एसे लुक्सखौ चेन्ज खालामनो नागिरदों आरोखि ना. दे होनबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो. स' गाइस, नोंथांमोना दा आंनि मा होनो हेन्डेल खुलिनायफोरखौ टाइम लेबाव नायनो, दे होमबा नायलांबाय थादो ना मा होनो. अके गाइस, थ' गाइस, हेन्डेलखौ इनस्टल खालामनो थाखाय आङो दा नैबे गदब्रै नाटखौ खेवनांगोन, ओमफ्राय नैबेखौबो खेवनांगोन, बेखौबो खेवनांगोन, लोगोसे क्लास ब्रेकफोरखौ आं खेवनांगोन आरोखि. दा बेखौ खेवनो थाखाय आंनाव नैबे माखासे रेन्जफोर दङ. बे रेन्जनि मदद लानानै आं बेखौ खेवगोन. दे होमबा नोंथांमोना टाइम लेबाव लोगो मोनसिगोन. अके. खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसादाव गाबनाय बिखार नांहाब हांमा. दा होमबा लोगोफोर, आङो बिराद दुखु आरोखि ना. आङो आंनि रेन्जफोरजों आङो नैबेनि हेन्डेलनि नाट्सफोरखौ खेवनो हायासै. दा आङो बेखौ मेकारनावसो लांनो नागिरबाय. मेकारनाव लांनानै आङो बेखौ एसे मोजाङैनो बानायहोनोसै. मेकारनाव लांनाय बायदि जाया नालाय खामानिफ्रा, बेनिखायनो आं दा बेखौ मेकारनाव लांनो सानबाय आरोखि ना. दे होमबा नोंथांमोना डाइरेक्ट मेकारनाव लोगो मोनसिगोन. जोबोद दुखुनांथाव गाइस, बिराद दुखुनांथाव. आङो जे नैबे गारिनि हेन्डेल लगायनो थांदोंमोन, नाथाय हेन्डेलखौबो आं लगायबायमोन. लगायखांनायनि उनाव बिराद गाज्रि नुदों गाइस. ओमफ्राय आं दा बेखौ भिडिअखौनो बानायनो गोसो जायासै आरोना. खेवजोबखांनानै बेखौ फिटिं खालामबाय आङो. फिटिं खालामखांनानै दा मा जाखो, हेन्डेला नैबेयाव नांथाफैयो. नैबे इदि हेन्डेला बाव नांथायो, बिथिङाबो नैबाव नांथायो. बिराद दुखु मोनबाय आङो गाइस. दुखुआनो दुखु, दासान्दि सानफ्रामबो दुखु. आंनि साननायफ्रानो मोनसेबो जाफुङा, खामानिफ्रानो खालि एकदम जायिल' जागासिनो आरोखि ना. ओमफ्राय नै आङो बावबावबायसोमोन, फ्लिपकार्टनि कभारखौबो आं जानला मोनलासो गारबायमोन. ओमफ्राय आं दा बेखौ रिटार्न खालामफिनबाय आरोखि ना. दहायनो रिटार्न खालामफिनबाय. नै कभारफोरखौबो जानला मोनलासो गारबायमोन आङो. दा बेखौ दोननोसै आङो. दुखुलै, सानफ्रामबो जाया माथो आंनि साननायफ्रानो. एकदम एथ'बां गोसो मोजाङै आं अर्डार खालामबाय, नाथाय आंनि नैबे हिर' हन्डा बाइकआव मिलायासै आरो हेन्डेला. माथो खालामबावनो, खालि लस. दे, आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ फोजोबनाय जाहैबाय. नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो. लोगोसे मोजां मोनोबा सापर्ट खालामदो, मोजां मोनोबा सापर्ट खालामनांला, नोंथांमोननि खोथासै. अके, बाय.